खुलुमबाय। गिबि गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बाहरबाय। आङो दिब्यान्सि दैमारि आरो बे आंनि पापा गणेश दैमारि, बे मा आंनि सन्त'षि दैमारि आरो आङो सनितपुर डिस्ट्रिक्ट थेलामारा सैनिक कल'निनिफ्राय आरो आङो जवाहर नवोदय बिद्यालयआव फरायनाय। आं गोजोननाय मोनदों जे आं आइ आफानि थाखाय बे रिजाल्टखौ लाबोनो हादों, मोजां नांदों। दा साइन्स स्ट्रिमाव फरायगोन दा लागोन, ओमफ्राय आंनि एइमआ इन्जिनियारिं। बेसेबां पारसेन्ट लादों? आङो 95% लाबोदों। खस्थ'फोर मोनबायदों नामा? अ खालामनाय खस्थ' बिदिनो फरायनाय हर हराव बिदि। असुबिदाफोर बिमा बिफानिफ्राय? नोंनि मामा पापाया माबाफोर उसुबिदाफोर खालामबायदोंमोन नामा? आंथ' सुबिदा बिदि होनाय आं इउटुबाव बेटस लानाय बिदि आरो लेक्चार्स नायनानै आं नट्स बे लिरनाय बिदिनो। फिसाजोआ जे 95% मोननानै उथ्रिसारनो हाबाय, गोसोखौ माबायदि मोनदों? गिबि गिबियावनो आं बयनिसिमबो खुलुमग्रोबाय। आंनि फिसाजोआ आं जोंनि न'खरा जाबायदि हास्थायदोंमोन, बेनिख्रुइबो आंनि फिसाया गोबां 95 मार्क लानानै पास खालामनो हादों। आं बेखायनो जोबोद गोजोननाय आंहा। आरो रायजो राजानिसिम, जोंनि सैनिक कल'निनि रायजो राजानिसिम आं thank you होननो नागिरो जे नोंथांमोननिखौ लाबोनानै दिनै आंनि बे गथ'नि उथ्रिनो हानायाव खुसिजों जे जोंनि न'खराव फैनानै बिदि माबा खालामनो हानायनि थाखाय आं बहुद बहुद धन्यबाद होदों नोंथांमोनखौबो आरो जोंनि सैनिक कल'निनि रायजो राजामोनखौ। गथ'खौ जोंजों माथ्र बोसोराव 3 मासल' न'आव थाफैनो मोनो। बेनाव गथ'आथ' जिएनबियावनो बेयावनो हस्टेलाव थानानै फरायो। बेयावथ' मबाइल माबा माबिबो मोनामोन, खिन्थु जोंनि गथ'आ टिउसन लायाखैमोन आरो मबाइलावनो बे इउटुबनि माबा चेनेलावहा माबा खालामनानै रिभाइस खालामफिनबाय बियो। बेनिफ्रायनो माबाना आरो हराव खमसे खम 12टा 1टासिम बेयाव माबा फरायबाय थायोमोन बियो। खस्थ'थ' बेयाव मोनदो, दा बे हिसाबैनो फलखौबो मोनबाय। आं जोबोद गोजोननाय दङ आंहा। नोंथांनि बायदि आरो गुबुनाबो गोबां बिदिनो गथ'फोर दङ। इयुनाव फैबाय थानाय समाव गुबुनखौ माबायदि जाजानायखौ लुबैयो? आं आंनि फिसानिख्रुइ बे आं आंनि गामिखौ आं बहुद अनो दै। आंनि फिसानिख्रुइबो जाहाथे गुबुननि फिसाफोराबो आरो गोबां मार्क लानानै उथ्रिनो हायो, आं बेखौनो हास्थायो। आरो मानसिया बुङो मबाइला गाज्रि होनना, नाथाय मोजां मोजां जायगायाव इउस खालामोबा मबाइलनिफ्रायबो टिउसन सोलोंनानै दा उदाहरन हिसाबै आंनि फिसाजोआ बेखौ देखायनानै होदो। खिन्थु बिमा बिफाया बेयाव प्रधान, बिमा बिफाया नोजोर थानांगोन जे फिसाया माखौ नायदो, फरायदोसो ना मा खालामदोसो ना, बेखौ निस्सय नायनांगौ। आरो गथ'खौ हदाय भरसा होनो हानांगोन जे जोंनि उनाव हदाय दङ, खालि नों फरायल'। फोथायनाय। नोंनि खामानियानो फरायनाय। बेसांखौ बुंनानै गथ'खौ माने बिनि कनफिडेन्टखौ मालाबो सेफायनाङा। माने आं बेसांखौनो बुंनानै खुलुमबाय, धन्यबाद। बेयावनो आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। आं गोबां गोजोननाय मोनदों आंनि फिसाया जे बे गामिनि थाखाय, बिमा बिफानि थाखाय, गासै फेमिलिनि थाखाय बे ओनसोलनि थाखाय बे 95%खौ लाबोनो हादों। बियो बुङोमोन मा, आं सोङोमोन आरो जेब्ला एगजाम जादोंमोन, मा फरायनाया दा परिखाया मादि जाखो? ओमफ्राय बे बुङोमोन मोजां जादों होननानै बुङो आरो गावआनो केलकुलेट खालामनानै खोन्थायोमोन आरो आं बेसेबां बेसेबां मोनगोन होननानै। बिदि आरो 100निफ्राय खमसे खम मोनसे साबजेक्टआव बियो 10 मार्क 5 मार्क बेबायदि माइनास खालामनानै बुंहरोमोन आरो जाबायदि सानदोंमोन, जाबायदि बुंदोंमोन, बे रिजाल्टखौ मोनदों। बेनिखायनो आं गोबां गोबां खुसि आरो बेवहाय रायजो राजानिबो गोबां सापर्ट दङ। बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमो आरो इसोरनि सायावथ' फोथायनाय दंखायो, बिथांनिबो आखाइ दङ, बेनोसै आरो। बेसेबा गोजानाव थायो हा, बोसोराव बियो माथ्र 3 महिनाल'सो न'आव थायो। बिदि आरो बिसोर लोगोफोराबो बेयावहाय माने टाइम बाय टाइम फरायो, नाथाय न'आव फैनानैबो बियो गोबां हरसिम फरायोमोन आरो फरायो माने टिउसनथ' गैखायामोन, इउटुबावहाय नायोमोन आरो। इउटुबाव नायनानै सोलोंबाय थायोमोन? सोलोंबाय थायोमोन। दे नों। आरो बिनिफ्रायनो लिरना लाङोमोन नटआवहा, बेयावथ' मबाइल लानो होआ ना, ओमफ्राय बेखायनो आरो फरायहैयोमोन आरो बुङोमोन जे बेयाव टिचारफ्राबो गोबां मोजां गाइड खालामो बेनो। जोंनि सैनिक कल'निनि रायजो राजा फारसेनिफ्राय जोंहा अननाय आरो सिबिनाय बावहरनाय, लोगोसे रंजालि बैसागुनिबो जोंहा नोंथांमोननिसिम उलग थाबाय। बेजों लोगोसे दिनैनि बे नोंथांमोनखौ हांख्रायना लाबोनाय नैबे फोरबो, जोंहा बे सैनिक कल'नि गामिनि सासे हिनजावसा फिसा मुस्रि दिब्यांसि दैमारि बिथाङा जवाहर बिस्वनाथ सारिआलियावहा नवोदयआवहा फरायनायमोन आरो बिथाङा जाबायसाहै हायेस्ट मार्क अबटेन खालामनानै दिनै जोंनि गेजेरावहा बुंनो थांब्ला बहुद सारप्राइजखौनो बुंजायो, बहुद मोजां माने रिजाल्ट खालामबाय। बेनि थाखाय जों बहुद माने खुसि आरो बे न'खरखौ जों अराय माने जों गावनि होननानै सानना लायो। फिसानि खाथियाव जोंहा आशिर्बाद थाबाय। बुंनो थाङोब्ला जों आरोबाव एसे गोबां गुवारै बुंनो थाङोब्ला जोंहा बे सैनिक कल'नियावहा देग्लायनि बोसोरावहा मेट्रिक आनजादावहा जों 7 जन स्टुडेन्ट होनायमोन। जोंनि बेयावहा गासैबो फार्स्ट डिभिजन फैदों। बेयावबो जोंहा एसे बहुद खुसि दोङो, रंजानाय फैबाय। थ' बेबायसानो जाहाथे आवगायावबो जाहाथे गथ' गथायफोरा बिदिनो मोजांनि मोजां जोंसार खालामनानै रिजाल्ट मोजां खालामनो हायो, बेखौनो जों गासैनिसिमबो हास्थायनानै जों मोनसे मेसेज होनो नागिरो। बेखौनो जों गासै न'खरनिसिम हास्थायो।